Hello friend, welcome to back my YouTube channel Saikhongvlog. थ' नोंथांमोनखौ बरायबाय दिनै मोनसे गोदान भिडिअ नैबे मबाइल दखानखौ लानानै बरायहरनाय जालायबाय। बे मबाइल दखानाव आङो भिडिअ बानायनायानो जाहैबाय माने बे मबाइल दखानाव दायो सेकेन्ड हेन्ड मबाइल मोजां कन्डिशननि दंफैयो। बिनिखायनो माने नोंथांमोनखौ फोरमायहरनाय जादों जाय बिथांमोना माने गोदान मबाइल लानो गोहो गैया, फैसा गैया, रां रुफा गैया, माने सेकेन्ड हेन्ड मबाइल लानो गोसो गुदुं नोंथांमोना नैबे लुकास मबाइल दखानाव फैना लांफैनो हागोन। बे दखाना दङ जाहैबाय बाटासिपुर दिकियाजुलि रड स्टेशन बाटासिपुर सेन्टारावहाय। नोंथांमोना बे लुकास दखानखौ बे बाटासिपुराव फैब्लानो मोनगोन। माने सेकेन्ड हेन्ड मबाइल नोंथांमोना बायनो हागोन आरो मोजां कन्डिशननि 4GB रेम 6GB रेम 8GB रेम माने भिभ' रेडमि सेमसुं मोजां माने रियेलमि मोजां मबाइल दायो स्टकआव दंफैयो आरो दुर्गा फुजानि सिगां मोजां आरो मबाइल फैनो थांगासिनो दङ। खम दामावनो मोनगोन। नोंथांमोना बाम्पार अफार फैनो थांगासिनो दङ दुर्गा फुजानि सिगां। थ' बे लुकास माने मबाइल दखानावहाय नोंथांमोना सेकेन्ड हेन्ड मबाइल लांफैनो हागोन आरो जाय बिथांमोना माने मबाइल गोदान बायनो गोहो गैया, माने फैसा गैया, सेकेन्ड हेन्ड मबाइल लानो लुबैयो। नोंथांमोना मोजां कन्डिशननि सेकेन्ड हेन्ड मबाइल लांफैनो हागोन बे लुकास दखानावहाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब माबा साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। दायो आङो मा मबाइल दङ स्टकआव नोंथांमोना देखायनि। स्टकआव मा मबाइल दङ नोंथांमोना देखायनि आङो। नोंथांमोना नायनो हागोन नै मा दङ दायो स्टकआव मबाइला। नैबे दङ जाहैबाय जोंहा रेडमि दङ दायो। रेडमि मोजां कन्डिशननि, बिराद मोजां कन्डिशनावनो दं बेबो। ओमफ्राय बेजों दंबावो जोंहा नै टेक्न' दङ, टेक्न' बिराद मोजां कन्डिशन टेक्न' दं। ओमफ्राय आरो दङ भिभ' बिराद मोजां कन्डिशनावनो दङ, गासिबो मोजां कन्डिशन गोजा भिभ'। ओमफ्राय दंबावो रेडमि मोजां कन्डिशन, भिभ' बाव नैबेबो भिभ' मोजां कन्डिशन गोजा दै, सब ब्रेन्डेड माल मोनलांगोन, माने जेबो 2 नम्बरनि माल जानाय नङा। रियेलमि नैबे जाहैबाय रियेलमि। ओमफ्राय ओरै दंबावो जोंहा भिभ' दंबावो नै भिभ'। दायो बर्थमान रेडमियानो बांसिन जानानै दङ। बेजों लोगोसे दंबावो नै रियेलमियानो बांसिन जानानै दङ। ओमफ्राय दङ जोंहा उप' इयो उप'। ओमफ्राय आरो दङ जोंहा रेडमि दंबावो नै रेडमि मडेल नाम्बारफोरखौथ' आङो बारा मिथिया दै, ओंखायनो आं डाइरेक्ट मबाइलखौल' देखायदों नोंथांमोननो। नै सेमसुं इयो सेमसुं। ओमफ्राय बेजों लोगोसे दंबावो जोंहा नै रेडमि आरो दङ जोंहा रियेलमि बिराद मोजां कन्डिशन, गासिबो मोजां कन्डिशन गोजा। नोंथांमोना माने जेबो 2 नम्बरनि मोनलांनाय नङा, गासिबो ब्रेन्डेड माल मोनलांगोन नैबे लुकास स्ट'रावहाय। बिदिब्ला आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनसै। मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो, चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जेबो हारिनि गोजोन्थों।